गोलाव बोसोर हारिनि थाखाय नांबोनाय सासे बारग' एनडिएफबिआ आबाद फोथाराव। हाथियार हमनायखौ नागारनानै आबाद फोथाराव ओंखारदों सासे बारग' एनडिएफबिआ। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों लोब्बा लायालासेनो आबाद फोथाराव नांथाबदों सासे बारग' एनडिएफबिआ। नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हाकुवारिनि साखाथियाव बारग' एनडिएफबि उदियासल दैमारिया हाथियार हमनायखौ नागारनानै ओनसोलनि गोबां सुबुंफोरखौ लाफानानै आबाद फोथाराव नांथाबदों। गोलाव बोसोर बर' हारिनि थाखाय हाथियार हमना दावहा नांबोनानै आथिखालाव आबाद मावग्रा माखासे आगजुफोरखौ आखायाव लादों बिथां उदियासल दैमारिया। बिथांनि दैदेननायावनो गोबां बिगा थालिर आबाद मावगासिनो दं गोबां सुबुंफोरा। बिथां उदियासल दैमारिया 34 बोसोर हाग्रा बंग्रा थानानै बर' हारिखौ सिबिबोनाय आरो फारफ्रोमबो बिथिंजों बर' हारिखौ रैखाथि होबोनो थाखाय हाथियार हमना जोबथेसालियाव गोलाव बोसोर थानायनि उनाव आथिखालाव आबाद फोथाराव नांथाबनानै थादों बिथां उदियासल दैमारिया। थारैनो बियो जोंनि थाखाय जोबोरैनो थुलुंगाथाव बाथ्रा। बर' हारिनि थाखाय गोलाव बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि उनावबो बिथांमोनहा गावनि थांना थानायनि थाखाय आरो आथिखालनि सुबुंफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफोरखौ मावगासिनो दं। नंगौ, नोंथांमोना मिथिगौ जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गुबुन गुबुन समाव जों गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो माखासे जे नुथायफोरखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो थाखाय जों नाजाबाय थादोंमोन। जों दिनै मोनसे आलादा बिथिंजों लानानै नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। थामहिनबा बे समाव जोङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे समावहा हाकुवा दैनि साखाथि बे साखाथियाव दङ। नोंथांमोना साननो हागौ जे आंनि जे बेक फिनायाव बा उनफारसे नोंथांमोना नुनो मोन्दों जे बेवहाय थालिर बागान। नंगौ, बे समाव आङो थालिर आबाद मावगिरि बिथांमोननिफ्राय जों मोनथिनो थाखाय नाजागोन। थारैनो जोबोदनो बे जोंनि थाखाय जे सासे गोलाव सम जाय बिथाङा 34 बोसोर थामहिनबा हाग्रा बंग्रा थाना बर' हारिखौ सिबिबोनाय, बर' हारिखौ जे फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय रैखाथि होनाय बिथां उदियासल दैमारि बिथाङा गोलाव सम हारिनि थाखाय नांनानै आरो बेनि उनावनो बिथाङा जोबथेसालियाव 7 बोसोरसो थानानै दा आथिखालाव बिथाङा आबाद फोथाराव ओंखारदों आरो आबाद मावनो थाखाय बे समाव बिथाङा नाजादों। थारैनो बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय जों नाजागोन बिथाङा मा आबाद मावदों। थारैनो मख'नांगोन नोंथांमोना नुनो मोन्दों जे बेवहाय बे समाव नुनो मोन्दों गोबां नैबे उदियासल बिथांनि जे दैदेननाय बे दैदेननायजोंनो गोबां बिगा आबाद बे समाव मावनायखौ नुनो मोन्दों। थालिर आबाद बिथांमोना मावदों। बे समाव बिथांमोना थारैनो मख'नांगोन आरो रायखांनांगोन जे जाय समाव हाथियार हमनानै गोलाव सम बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन। बे आन्दलन खालामनानै बे समाव बिथांमोना जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जादों आरो बे गोजोन गोरोबथानि उनावनो बे समाव आखायाव हाथियार लानाय, बे हाथियार लानायखौ बे समाव नागारनानै बे समाव आखायाव दङ थामहिनबा आबाद फोथार बा आबादाव मावनो लानाय माखासे आगजुफोरखौ बे समाव नुनो मोन्दों। थामहिनबा बिथांमोना आबाद फोथाराव ओंखारनायखौ बे समाव नुदों। बे जोंनि थाखाय जोबोदनो मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा होननानै मख'नांगोन। मानोना गोलाव सम आन्दलन खालामखांनायनि उनावबो जे बे समाव बिथांमोना गावनि थांना थानाय आरो बे समाव थुलुंगा होनाय माखासे हाबाफोरखौ बे समाव बिथांमोना मावबाय थादों। आं बे समाव जे गोलाव सम आन्दलन खालामनाय आरो आथिखालाव आबादाव बास्लायनाय थामहिनबा दा आथिखालाव आबाद मावनाय बिथां उदियासल दैमारि बिथांनिफ्राय आं गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो नाजागोन जे बे समाव बिथाङा जे बे समाव हाथियार हमखांनायनि उनाव बे समाव आबाद फारसे बा आबाद मावनो थाखाय बिथाङा सिगांदों। दे गोलाव सम आन्दलन खालामबाय। आन्दलन खालामखांनायनि उनाव हाथियार नागारनानै बे समाव आबाद फोथाराव नोंथांमोना बे समाव ओंखारदों। माबोरै स्टार्टिं जानाय? स्टार्टिंआ जेब्ला आङो जियालाव 7 बोसोर दंमोन। जियालनिफ्राय फैनानै आङो लोगोफोरखौ लोगो हमनानै आङो मोनसे सानबाय मोनसे ससाइटि खुलिनानै बे आबादखौ स्टार्टिं खालायगोन होननानै। बड'लेण्ड एग्रिकालचार इक' डेभेलपमेन्ट ससाइटिखौ आंनो जियालनिफ्राय गबोनानै गठन खालायफैदों। ओमफ्राय लोगोसेनो आं दङ जेनेरेल सेक्रेटारि एसिसटेन्ट सोमदोन बसुमतारी आरो लोगोसे बिष्णु दैमारिखौ भाइस प्रेसिडेन्ट दोननाय जादों आरो क'क्राझारनि बिरखोदाव बसुमतारी बिथांखौ जोङो प्रेसिडेन्ट महरै जों मोननो हादों आरो लोगोसे दंबावो सुमन्ति मिस सुमन्ति स्वर्गियारि बिथांखौ जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोननो हादों आरो लोगोसे एसिसटेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दा बिथाङा सिभिल इन्जिनियार जाबाय। सिभिल इन्जिनियार कमप्लिट खालायबाय सुजेस बर' बेखौबो जों मोननो हादों। बहुतथा मेम्बार दङ दा आं बुंथ'ला। ओमफ्राय बिनि जेनेबा बड'लेण्ड एग्रिकालचार इक' डेभेलपमेन्ट ससाइटिनि गेजेरजों जों मोनसे थांना थानायनि लामाखौ जोङो
जेनेबा मोनफुंगोन होननानै जों दानाय जादों। बिदिनो लोगोसे बेखार समस्याखौ जों समाधान खालामलांगोन होननानै जों मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बे ससाइटिखौ गठन खालामनाय जादों आरो जों बिनि गेजेरजोंनो दा आबादबो मावनो सुरु खालामदों। जिहेथु गोलाव बोसोर नोंथांमोना जोबथेसालियाव थामहिनबा जोबथेसालियावबो थाबाय बेनि उनाव सिगांनि सनाव जुदि जों नोजोर होयोब्ला नोंथांमोना गोलाव सम बर' हारिनि थाखाय आन्दलनाव नोंथांमोना बै समाव बाहागो लाबाय। बैनिफ्राय आरो बे आबादसिम थामहिनबा नोंथांमोना हाथियार हमो बे हाथियार हमनायनिफ्राय नोंथां नागारनानै बे समाव आबाद फोथाराव फैनाया माबोरै जानाय? बेखौथ' जोङो सानलायबाय साननाया जेनेबा सिगाङावथ' जोङो जेनेबा बर'नि मोन्थायखौ लानानै सोमावसारदोंमोन हाथियारदों। दिनै बे सिस्टेमाथ' जोब्बाय। बे सिस्टेमा जोबोबाथ' जों मोनसे थांना थानायनि लामाखौ जोङो नागिरनांगोन। बिनि गेजेरजोंनो आं मोनसे साननाय फैदों गासिबो जों लोगोफोरखौ जोङो लोगो हमलायनानै फनजों जगाजग जालायनानै जों रायलायनानै मोनसे सिद्धान्त जानानै जों मोनसे आबादारि मोनसे ससाइटि जों गठन खालायनांगोन होननानै जों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना सापर्ट होनायनि गेजेरजों आं दानानै लाफुंनो हादों। बेहाय नोंथांमोना जिखुनु थालिर आबाद मावनायखौ नुनो मोनदों। बेसेबां बिगा हायाव नोंथांमोना थालिर आबादखौ मावदों? दा बर्थमान 100 एबाब जागोन। दा जोङो नै गोदान आरो 50 बिगा गायनाय जाबावबाय। दाखालि बावैसो गायखांदों। आरो जोङो आरो फैबाय थानाय समाव जोङो इफायदिनो बारायलांबाय थागोन। दा जा एसे फाइनेन्सनि प्रब्लेम जों खांलायनानै सोरबा 1 लाख सोरबा 1.5 लाख बेबायदि होलायनानै सहाय खालायलायनानै जोङो बे आबादखौ जों मावनाय जादों। गोबां बाथ्राखौ मिन्थिबावगोन आबादनि सोमोन्दैनो मिन्थिनो थाखाय नाजागोन। नाथाय बेनि सिगांनो नोंथांनि बे सिगाङाव जिहेथु नोंथाङा हाग्रायाव दङमोन जा हाथियार हमनानै सोमावसारदोंमोन बै समाव नोंथाङा प्लेनिंफोर दंखायोमोन नामा जे आङो हाथियार दोनथ'नाय जायोब्ला आबादफोर मावनाय जागोन बेफोरबायदि? आं बेबायदि माबाखौ 2012निफ्राय सानदोंमोन गोसोआव। जुदि जोंनि आफादा जुदि माबा मोनसे जुदि उनाव जायोब्ला बे जेनेबा आबाद मावनानै आं जेनेबा बे माबा मोनसे ससाइटि बा माबा मोनसे NGO खुलिनानै आङो बिनि माबादोनो आं थांना थानायनि लामाखौ दिहुनना लागोन होननानै आं सानखादोंमोन सिगाङावनो 2012-13नि गेजेराव। 12-13नि गेजेरावनो जेब्ला हाग्रायाव दङब्ला माबायदि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायोमोन जेब्ला नोंथांमोना दङमोन जेब्ला नोंथांमोना हाथियार हमनानै बर' हारिनि थाखाय संग्राम खालामदोंमोन बै समाव? जेंनायाथ' बहुद जेंना जायो हाग्रायाव थायोब्ला जेब्ला हारिनि थाखाय सोमावसारोब्लाथाय बायदिसिना जेंनाया सोमजिफैयो। बिनि गेजेरजोंबो जाथिनि थाखाय नांनांगौ एबा नाजानाया सोलिलांबाय थायो। थेवबो जोंनि जेनेबा NDB हिसाबै जों नांबोदोंमोन। बयबो खस्थ' खालायबोदों जोंजों लोगोसे रायजो राजायाबो खस्थ' मोनफादों। बेसेबां बोसोर दङमोन नोंथाङा? आंथ' जेब्ला आं थायो मथा मथि 2006निफ्रायनो थानाय जादों आङो। 2006निफ्रायनो सिगाङावबो दंबाबो आङो माबायाखैमोन। 2006निफ्राय रानिं थानाय जादों। मिथिनो नाजागोन जिहेथु जोंनाव नोंथांमोना गोलाव सम आन्दलन खालामनानै बेनि उनाव नोंथाङा जोबथेसालियाव थाबाय। जोबथेसालियाव जेब्ला थादोंमोन बै समाव मोनसे आसा मिजिं बैफोर दंना गैयामोन जे गनायनि आरो नैबे फोथारसिम बा गनायनि जेबोथ' आसा खालामामोन जोङो जोबथेसालियाव थायोब्ला। बहुद खस्थ'नि गेजेरजों थानांगौ जायो जोबथेसालियाव थाबा बिराद खस्थ' मोनो मानसिया। दा जायफोरबायदि बेक्तिया जोबथेसालियाव थायो बियो गावनि खस्थ'खौ सहायनांगौ जायो। माखासे साननो हानाय मोनसे फिलिंआ गैयि रखम जायो। जा नोंथांमोना आबाद मावबाय जिहेथु खायसे ओरैबायदि लाइमोनफोर दङ जाय लाइमोनफोरा जों नुनो मोन्दों सम जों जायगा जों जुदि नोजोर होयोब्ला नोंथांमोना गोलाव सम हारिनि थाखायबो संग्राम खालामबाय। बेनि उनाव नोंथाङा गोलाव सम जेल जोबथेसालियावबो थाबाय आरो बेनि उनाव नोंथाङा समखौ नस्थ' खालामालासिनो बे समाव आबाद फोथाराव नोंथाङा नांथाबबाय। खायसे लाइमोनफोर दङ जाय लाइमोनफोरा जे बैफोरखौ नोजोर होआलासिनो उदाङै थानाय आरो साख्रि बाख्रि नायगिरनानैल' जिउ खुंनाय दा बेखौ जों नुनो मोनदों। नाथाय आथिखालनि समाव जोङो एसेबां गोरलै राहाजों बा साख्रिखौ मोननो थाङा। दा बे बिथिङाव नोंथाङा नोंथांनिफ्राय मोनथिगोन जे आबाद मावनानैबो जे सासे लाइमोना जिउ खुंनो हायो नामा? नंगौ नंनाया आबाद मावनानैबो जिउखौ जों खुंनो हायो। साख्रिखौथ' जों नागिरबाबो सहसै मोना। आजिखालि गोरों गोराया बहुद ओंखारबाय। दानि बहुद समयसा साख्रि बाख्रिनि थाखाय आरो साख्रि गैयाबाबो जों मावनानै जेनेबा आबाद मावनानै जोङो खस्थ' खालायबा जोङो साक्सेस खालायनो हायि जेबो खोथा गैया। दा बेवहाय नोंथांनिफ्राय मिथिगोन जे आबाद नोंथाङा मावबाय थालिर आबाद बे थालिर आबादनि जे जोलैफोरखौ बबेनिफ्राय लाबोदों?
जोंनियाथ' जों बेंगलनिफ्रायबो लाबोदों खावसे ओमफ्राय माखासे बिनिफ्रायबो बेबो बेंगलनि जोलैखा जों बेखौनो गायनाय जादों आरो ओरैनो बिगासेयाव बेसेबांसो फुलि गायनो हायो बिगासेयाव जोङो 300 खरि होदों बेनिफ्राय दा गोदानै गायनायाव 320 खरि सोनाय जादों बेसेबां दान जाखो नोंथाङा बे आबादखौ मावनाया जोङो 9 मान्थस जाबाय खोमा ओरैनो फिथाइखौ माब्ला मोनगोन बायदि फिथाइखौ जोङो बोसोरसेनि गेजेराव मोनगोन जाखिनि नोंथांमोना बे आबादखौ मावदों बे आबाद मावनायाव स्पेसियेलि जेनेबा खायसेया थैलाङो दा बेफोरबायदि नस्थ' जानायफोर जादों नामा दा बर्थमान जों बेबायदि नुथ'वाखै जेबो नस्थ' जानाय नुथ'वाखै आरो जिहेथु मैदेर हाथी नैबे मैदेरफोराबो गुबुन गुबुन जायगाफोराव नोंथांमोना जिहेतु मानासनि साखाथियावनो बे मैदेरफोरा डिस्टार्ब होयो नामा बा बिथांमोना सम सम फैयो फैनाया थेवबो जोङो बेटारि जोङो फिनिशिं सर्ट होयो थेवबो जोंनि बागानजों फैथ'वाखै साइडजों फैगासिनो बे नैबे जोलैखौ बा थालिर नोंथांमोना लाबोदों मा जोलै होनना बुङो बेखौ मालफग होनो मालफग ओरैनो बेसेबांसो मिजिंथिनो हायो जेब्ला आबादा मोजाङै जायोब्ला ओरैनोथ' जोङो मेक्सिमाम जोङो 500-600 बेबायदि माबाजा दं आरो मिजिं थिनानै दङ बेनिफ्राय बेखौ मार्केटिंनि थाखाय नोंथांमोना गुबुनाव रायज्लायदों दा जोङो जगाजग खालायगासिनो मार्केटिंनि थाखाय जगाजगा जागासिनो बेनि अनगायै नोंथाङा थालिर आबाद मावदों बे थालिर आबादनि अनगायै गुबुन जायगाफोराव गुबुन आबादफोरबो दाजाबदेरदों आबाद जोङो दा नै सावरायलायगासिनो दं गाबोन बा समफोरनि गेजेराव हाइजें सफैगोन जोङो सावरायलायगासिनो जों दाखालिसो गुवाहाटियाव थांनानै सावरायलायनाय जादों हाइजें आबादबो हाइजें आबाद बेसेबांसो बिगायाव गायनो दा थाखाय थियारि जादों दा सेम्पुल जोङो 5 बिगा जोङो माबागोन सेम्पुल जुदि 5 बिगायाव जुदि साक्सेस जायोबा जों फैगौ साक्सेस जायोबा बेनि बारायगोन 100 बिगा बा 500 बिगानि जों टारगेटखौ लागोन बेनि अनगायै जों खोनानो मोनदों जुखाम आबादबो मावदों होननानै जुखाम आबाद मावदों 12 बिगा दा बर्थमान हाजिरा लगायगासिनो हाजिरा 20 जनसो दङ 20 जनसो दङ माबायदि जादों आबादा मोजां जादों जानाया दा दैया जाबाय नालाय जुखामखौ दा ट्रेक्टरजों रोगागासिनो बेनिफ्राय बे समाव नोंथांमोना जिखिनि आबाद मावदों सोरखारनिफ्राय अनसुंथाइफोर बेफोरबायदि मोनदों नामा दा जोङो सरखारनि खाथियावबो थांनाय जाथ'वाखै जा माखासे जोंनि खामानियाव इंगेज जाना थानानै जा उसुबिदा ओरैबो थांनो हाया ओजोंबो थांनो हाया जानायखाय जोङो जेबो अनसुंथाइ माबानाय जायाखै आरो सोरखारनि खाथियाव नोंथांमोना थाङाखै थांनाय जाथ'वाखै मानो होनोब्ला जोंनि खेथियावनो जों बेस्थ' खेथिनिफ्रायनो जों ओंखारनो हायै रखम जाना दङ उननि हाबाफारियाव थामहिनबा नोंथांमोना सरकारजों माबाफोर लुबैनाय दं नामा जिखुनु जोङो आबादाव जुदि ओंखारदोंबा सोरनिबा जुदि मदद मोनोब्ला साबसिन जायो मदद मोनोबा साबसिन जायो सरकारा जुदि मदद होयोब्ला नोंथाङा जिहेथु गोबां जों नुनो मोनदों जे बारग' एनडिबिफोर जाय एनडिबिफोरा गुबुन गुबुन समाव जों जुदि नोजोर होयोब्ला बिथांमोना आथिखालाव थानाय जे राजखान्थि हान्जाफोरजों गोबां जोङो जगाजग खालामनानै बा थानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थिजों हाबहैयो बा एनडिबि थाखानायाव सिगाङाव जिखिनि संग्राम खालामबाय बेनि उनाव गुबुन जायगाफोराव थाङो नोंथाङा नाथाय बैखौ नागारनानै आबादखौ सायख'ना लादों जाहोना मा आं रावदोंबो आङो जेनेबा आं रावखौबो दुसिनो थाङा रावदोंबो आं माबानो थाङा आङो आंनि बेक्ति आंनि माबाखौ आंनि साननायखौ आङो साक्सेस खालामनो थाखाय आंहा मोनसे थांखि दङ दा बे हिसाबै नोंथाङा आबादखौ सायख'ना लादों आबादखौ सायख'ना लादों नंगौ बिथाङानो जादोंमोन बारग' एनडिबि आरो आथिखालाव बिथाङा आबाद मावनानै गोबां थालिर आबाद बिथाङा मावदों आरोबाव आङो बिथांमोनजोंनो थाफानाय जाखिनि बिथांजों आबाद मावफानाय बिथांमोननिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन बिथांजोंनो एखे स्रें नैबे थामहिनबा नैबे जायगानिनो सासे आबादारि दङ बिथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेथु बे समाव बिथां उदयाचल दैमारिया नोंथांमोननि जायगायाव फैनानै नोंथांमोनजों खौसे खालामनानै बे समाव थालिर आबाद मावनायाव बिथाङा बा नोंथांमोनखौ लाफादेरनानै आबादखौ मावबाय थादों मा बुंगोन बे समाव खुलुमबाय आंनि नामा बिष्णु दैमारि गामिया अक्सिगुरि ओमफ्राय दा आबादथिलि हानि माबा रिभिनिउआ जाबाय सानथाइबारि हाखुवा जिं ओमफ्राय दा उदयाचल बिथाङा थारमाने ओरैबायदि जों सिगांनिफ्रायनो एसे माने परिसय दंमोन नालाय जेनेबा आफादाव ओंखारनायावबो मब्लाबा नुनाय मब्लाबा मानाय
ओमफ्राय बिदिनो बियो जियालनिफ्राय गनानै जों एसे कन्टेक्ट जाबाय दे आंखौ बिदा लेङो नालाय आदा जों मोनसे ससाइटि दानि मा ससाइटिलै होनना जों एग्रिकालसार मोनसे आबाद मावनायनि थाखाय मोनसे ससाइटि दानि ज' लोगो नांनानै दे नोंसोर जुदि हेल्प होयोबा आं मानसिफोरखौ जुगाजुग खालामगोन होननानै बियो उदियासल फंबाया क'क्राझार ओजों चिरां ओमफ्राय दा जोंनिया बाक्सा नालाय जों ज' बिदिनो मबाइलजों मबाइल बिदिबो सावरायबाय थानानै जोङो बे ससाइटिखौ दानाय जादों आरोखि बिथांनि दारै ओमफ्राय दा जोङो जिथु जों सिगांनिफ्रायनो आबाद मावखायो नालाय बे प्रिथिबियाव जों आबादखौनो मेन साननानै लायो जोंनि बेखिनि एरियायाव माने आबाद मावनानैबो जोङो गावनि न'खरखौ जोङो माने मोजाङै जोङो माने जेनेबा जों खुंलांनो हायो बा गथ' गथायखौबो जोङो बे मोजां जुदि आबादारि जानो हायोबा बे आबादजोंबो जों गथ' गथायखौ मोजां हिक्खा दिक्खा होनो हायो बेखौ साननानै जितु जोंनि साननायजों उदियासल फंबायनि साननायजों गोरोबलायनायखाय जों बे बड'लेण्ड एग्रिकालसार इक' एन्ड डेभेलपमेन्ट ससाइटिखौ जोङो रेजिस्टार खालामनानै ओमफ्राय जोङो माने जुखाम मावग्रोदों 1 नाम्बारावनो थांनाय बोसोराव मावदों जोङो जुखामखौ 35 बिगा मावदोंमोन जुखामावबो साक्सेस जादों ओमफ्राय बिदिनो जों एबार आरो सानलायबाय एबार जों थालिर मावनि दे बेसे मावनो थालिरखौ जोङो दा सिगां जोङो 100 बिगासो मावग्रोनि ओरै होननानै जोङो दा बे एरिया दा 100नि एसे सायाव दङ ओमफ्राय दा गोदानै बैखैजा 100नि एसे सिङाव दंबोयो बेखौबो जोङो माने गोदान गायबाय आरो ओमफ्राय जोंनि थांखिया मा जोङो बेल' नङा जोङो अन्य आबादखौबो जोङो मावलांनो थाखाय जोङो माने थांखि दं आरोखि दा बिदिनो जोङो कम्पानिफोरजों जोङो लिंक जानानै जेनेबा जोङो सजना बिफां बा बिदिनो जोङो महानिम ओमफ्राय जोंहा आरो 1 नाम्बार जोङो माने जोङो लाइफ टाइम मोनसे साहा बागान गायनायनिबो मोनसे जोङो माने थांखिखौ लानानै दंखायो आरोखि ओमफ्राय जोङो बेबायदि जोंनि बे एरियायाव माने सिगाङावहाय एकदम माने लांदां फादां दै खुरनानै मानसिफ्रा गुबुन जायगानिफ्राय फैयोबा माने बेखौ फरेस्टसो होनलाङोमोन आरोखि खिन्थु गासिबो मालिक गोनां हा बियो माने मियादि हा ओमफ्राय बे मियादि हायानो जोंनिया फिथोरावसो हाबबावनानै दङ बेबायदि आरोखि बेफोर ओमफ्राय बे बेसेबां आबाद ओरैनो आबादफोरा बेसेबांसो बिगायाव हा मेक्सिमाम बेवहाय खालामनानै दङ रायजो राजाया टटेल जोंनि बेखिनियाव 5000सो बिगा जागोन माने आबाद फोथारजोंनो बुंफबजोबनाय बे आंनि बुंनाय राव नङा नोंथांमोनानो दा नुलांजोबगोन आरोखि माने सानसे गिदिंनानैबो गिदिंख'नो हाया माने ओरैबायदि जोङो आबादजों माने बेयाव माने सोलिनाय आरोखि मुखुब जानाय आबादजोंनो जोङो माने मोजां गावनि माने लाइफखौ दानो हानायखौबो जों नुगासिनो दं आरोखि दे जोङो जेथिया माने सोरबा बेक्तियानो बिगाब्रै बिगाबा गायनानै बाजार खनसेयावनो माने 1-1.5 लाख लाबोनाय जोंनि बेखिनियाव दं आरोखि आबादारि ओमफ्राय जों आरो मोनसे सानबावबाय बेखिनियाव माने जायगा थानाय हिसाबै माने जोङो हालदै हाइजें बेफोरखौबो गायनायनि जोंहा मोनसे टारगेट दङ ओमफ्राय बेबायदि जुदि मावबाय थायोब्ला जोंनि बेखैजा ओरै आप डाउन मानसिया जायोबा जोंनि बेयाव दलंनि प्रयजन जागोन आरोखि जोङो मानसिया आप डाउन जाबाय थाबासो बे हाखुवा दैमायाव दलंनि प्रयजन जागोन मानसियानो थांलाय फैलाय जायाबा जेबो खामानिनि जेबा सरकारा बेखौ नोजोर होआ जेथिया माने हाजार मानसिया बेजों दैनिक थांलाय फैलाय जागोन अब्लानिया सरकारनि नोजोराव गोलैबा भबिसतआव दलं जानायनि आसाखौ माने लानो हायो माने जाया बेथ' होननो हायाना माब्लाबा समाव जागोन दा दावबायगोना दावबाया बायदि रायजो राजाफोरा दावबायो दा माने बेयाव ओरैनो सरकारि टेन्डार जायो बियो माने ब्लकनि आन्दाराव जाबोयै बायदि मोनदां दा जेनेबा औवानि जेनलाब दङ ओमफ्राय दा दैज्लाङाव दै गेदेर जायोबा बेखौ नावजों बारसिगोन आरोखि ओमफ्राय नेक्स्टआव माने जोंहा बहुद माने थांलाय फैलाय जायो नालाय गारि आरो जोंजोंहाय दा नोंथांमोना जेरै फैदों बिदिनो जोंजों जुगाजुग जाफैयो माने मबाइलावबो नुनानै जाफैयो आरो जोंहा उदियासल फंबाया जितु बे आफादाव थाखानाय नालाय बहुद गावनि लोगोफोर दङ सोंहरलायनानै मब्लाबा खाना जानाय हिसाबैबो फैयो आरोखि ओमफ्राय बिदिनो बयनिफ्रायबो माने मोजां कमेन्टखौ जों मोनो आरोखि माने थिगानो दङ ओरैहाय आं मिन्थिनो नाजागोन जिहेतु उदियासल दैमारि बिथाङा मोनसे आबादनि जांख्रिथाय नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय मा बुंगोन बे समाव बिथां दा बिथाङा बे जोंखौदि माने मोनसे गथा बानायनो हादों माने बर' जाथियादि माने बेकार जेंनाखौ फोजोबनो हागोन बे ससाइटिखौ दानानै
माने गोसो होयोब्ला आरोखि ओमफ्राय दा जों गायनायखौ नुनानै जोंनि एरियायाव खाथि खाला माने बर्डारसिम गायजोबो आरोखि फरेस्ट बर्डारसिम बे आं बुंनाय राव नङा नोंथांमोनानो नुलांदों दा बेखिनिखौनो जों खोब मोजां मोनसे माबा मोनदों आरोखि बिदि जाथिनि नामाव अत' बोसोर आइजें हमनानै हाग्रा बंग्रा इसेबां खस्थ' खालामनानैबो 20 सेन्टिमिटार बिनि मावदों बिनि थाखाय जों बिराद बेखौ धन्यबाद होयो आरोखि लोगोआव मोनफादों नोंथांमोनजों खाथियाव मोनफादों जेब्ला आफादाव दङमोन नोंथांमोनजोंनो रायज्लायोमोन नोंथांखौ बिदा लिङोमोन बै समाव आरोबाव नोंथांमोनजों फैनानैनो बे समाव समान समानै आबाद मावफैदों गोसोखौ माबायदि जों खोब मोजां मोनदों दा गासिबो माने जेनेबा लाइमोनफ्रानोथ' साख्रिनि मोननायनि खुनु माबाया गैया बे हिसाबै माने जों जायफ्रा मोनथावथाव बिसोर साख्रिखौ लाथोंसै ओमफ्राय जायफ्रा साख्रि मोननायनि माबायालागै गैया बिनि क्वालिफिकेसना गैया जोङो बेकार होननो मानो बेकार होननो माने जोङो आबादजों नांना थाबानो जोंनि बेकार जेंनाया सल्भ जायो माने जोंनि साननाय बायदिबा आरोखि माने सब मानसियानो बेकार सोदोबखौ गावनि खुगायाव बुंजाया आंनि मथेबा माने सोरबा क्वालिफिकेसन जेबो गैयैयाबो बेकार होनो मानो बेकार नों कर्म खालामबानोथ' बेकार जेंनाया जोब्बायना खिन्थु जाय मानसिया माने बिराद माने रोंगौथि दं बिसोरसो बेकार होनजायो सरकारि जेबो सार्भिस गैया मोनैयाव नंगौ बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो आं मोनथिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिथांनिफ्राय रोखा रोखा फोरमायथिदों जे उदियासल दैमारि बिथाङा बे ओनसोलाव फैनानै बिथाङा आबादनि मोनसे जांख्रिथाय बे जांख्रिथायखौ लाबोनाय बाथ्राखौ बिथाङा रोखायै मख'दों आरो रायखांनांगोन जे बेखौबो जे बिथाङा गोलाव सम जे बर' हारिनि थाखाय आन्दलनाव थानानै खामानि मावबाय आरो बेनि अनगायैबो बिथाङा बे समाव गावनि समखौ आद्रि खालामालासिनो बे समाव आबाद फोथाराव फैनानैबो बिथाङा आबाद जांख्रिथाय मोनसे लाबोदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरखौ लाफानानै बिथाङा बे समाव खामानि मावनायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बिथाङा गोबां बिबांनि आबाद मावनानै बे समाव जाफुंसारनायनि मोनसे आगानखौ जों बे समाव नुनो मोनदों बे समाव नोंथांमोन बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रोखा फोरमायथिबाय जे दे गोलाव सम आन्दलन खालामनानै आरो बेनि उनाव रायजो राजाफोरजों समाजजों गोरोबफैनानै बे समाव आबाद फोथाराव नांथाबनाय बिथां उदियासल दैमारि बे दैमारिनि माखासे जे बिथांनि जे मावनो लानाय हाबाफोरखौ जों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय गोजोन्थों।